आसामनि बिजेपिया मोजां नङा। PF UPPL আমি কাকোৱে সমালোচনা কৰা নাই। बिसोरो जोंखौ मालाबाबो शान्ति दोना। दा बर' मानसिखौ सोखावग्रानो मेन माबाया षড়यन्त्र खालायग्रा बिसोरनो। স্থাপন দিম এইবিলাক কাম আমাৰ থাকি গ'ল। जोंनि बर' रावाबो थानो मोना, राजनिथियाबो थानो मोना, सोरबा बेवलियाबो थानो मोना। बे जाहैबाय मा बिजेपिनि माने आन्दोनि एजेन्डा, सिंनि एजेन्डा। धोरोमाबो मोनसेल' जानांगौ, धोरोमाबो बेवहाय मोनसेल' जानांगौबाथ' मा थागोनलाय? सनातनखौथ' मिथिना ना होमबा? सनातन दाथ' सनातन धोरोमनि थाखायनो हुलस्थुल खालामाखै होनबा दालाय। थ' सनातनल' जानांगौबाथ' जोंनि बाथौआबो थाला माथो, ब्रह्मआबो थाया, ख्रिस्टानाबो थाबा जेबो थानाय नङा। मोनसेल' धर्म जानांगौ नालाय। थिग बिदिनो देशआबो मोनसेल' जानांगौनो देश। थारमाने गोबां बिदि फिसा फिसा रायजो थानो मोना। दा जोंनाव इसु जेबो गैया। শিক্ষা দীক্ষাৰ লগতে তেওঁলোকক কৰ্ম সংস্থাপন দিম এইবিলাক কাম আমাৰ থাকি গ'ল। খেতি পথাৰত আমাৰ কৃষকসকলক কৃষি উৎপাদনৰ ক্ষেত্ৰত আমি কেনেকৈ সাহায্য দিব পাৰোঁ সেইবিলাক কাম আমাৰ থাকি গ'ল। যিবোৰ মানে আঁচনি মানে কৰা হৈছে BTCত সেইবোৰ আমাৰ থাকি গ'ল। 30 বেডেড হস্পিটেল অকল ঘৰ হ'ল, কিন্তু তাত ডক্টৰ নাই। চাব চেণ্টাৰ কৰিছে, তাত নাৰ্ছ নাই। এনেকুৱা ধৰণৰ সমস্যা জৰ্জৰিত হৈ আছে। শিক্ষা দীক্ষাৰ ক্ষেত্ৰতো আমি পিছ পৰি আছোঁ। এই সমস্যাটো সমাধান কৰাটোৱেই হ'ব আমাৰ 1 নম্বৰ মানে উদ্দেশ্য। 6 মাহৰ ভিতৰত আমি এই সমস্যা সমাধান কৰিব লাগিব। বিধানসভাৰ ক্ষমতা আছে, বিধানসভাৰ ফুল প্ৰেজেণ্ট কৰি লোৱা নাই। বিধানসভাত আমাৰ বিষয়া নাই। বিধানসভা কমিটি নথকাৰ কাৰণে চৰকাৰে কি কৰিছে সেইবিলাক মানে ভালদৰে মনিটৰ কৰিব পৰা নাই। ইলেকশ্যন খেলিছোঁ যাতে কোনো ধৰণৰ সংঘাত নহয়। আমাৰ দলেও BPF UPPL আমি কাকোৱে সমালোচনা কৰা নাই, যাতে ইলেকশ্যনৰ কাৰণে BTRত অশান্তি নহয়। গতিকে আমি টিকটকটা নোহোৱাকৈ ইলেকশ্যন খেলিব খুজিছোঁ। শিক্ষা দীক্ষাৰ লগতে তেওঁলোকক কৰ্ম সংস্থাপন দিম এইবিলাক কাম আমাৰ থাকি গ'ল। খেতি পথাৰত আমাৰ কৃষকসকলক কৃষি উৎপাদনৰ ক্ষেত্ৰত আমি কেনেকৈ সাহায্য দিব পাৰোঁ সেইবিলাক কাম আমাৰ থাকি গ'ল। যিবোৰ মানে আঁচনি মানে কৰা হৈছে BTCত সেইবোৰ আমাৰ থাকি গ'ল। 30 বেডেড হস্পিটেল অকল ঘৰ হ'ল, কিন্তু তাত ডক্টৰ নাই। চাব চেণ্টাৰ কৰিছে, তাত নাৰ্ছ নাই। এনেকুৱা ধৰণৰ সমস্যা জৰ্জৰিত হৈ আছে। শিক্ষা দীক্ষাৰ ক্ষেত্ৰতো আমি পিছ পৰি আছোঁ। এই সমস্যাটো সমাধান কৰাটোৱেই হ'ব আমাৰ 1 নম্বৰ মানে উদ্দেশ্য। 6 মাহৰ ভিতৰত আমি এই সমস্যা সমাধান কৰিব লাগিব। বিধানসভাৰ ক্ষমতা আছে, বিধানসভাৰ ফুল প্ৰেজেণ্ট কৰি লোৱা নাই। বিধানসভাত আমাৰ বিষয়া নাই। বিধানসভা কমিটি নথকাৰ কাৰণে চৰকাৰে কি কৰিছে সেইবিলাক মানে ভালদৰে মনিটৰ কৰিব পৰা নাই। ইলেকশ্যন খেলিছোঁ যাতে কোনো ধৰণৰ সংঘাত নহয়। আমাৰ দলেও BPF UPPL আমি কাকোৱে সমালোচনা কৰা নাই, যাতে ইলেকশ্যনৰ কাৰণে BTRত অশান্তি নহয়। গতিকে আমি টিকটকটা নোহোৱাকৈ ইলেকশ্যন খেলিব খুজিছোঁ। जयै नांगौ 5,000नि बारा थैनाया मिथिबाय। बुख्रुब माबा माबि जानायाथ' आरो हिसाब सारा। 5,000नि 6,000नि खाथियाव दङ थैनायानो। बेसे बुरजा मानसिजों थैजानानै जों सोरजिनाय BTCखौ बे गोरलै जानला मोनला जौ लुग्रा मानसिफोरजों सासन खालामजानो बोरै लाखिनोसै आं लाजिलायलांबाय। असनमान खालामबाय बिसोरो, खालायाखै होनबा? फेजेननांगौ बुजिबाय। दतमाखौ फेजेननांगौ। जोंना प्रमद बर'खा बेवहाय आङो साननैनि उनाव थांगोन दतमायाव। एकदम हजों खावसिनिफ्राय आराम्भ खालामलांगोन माबासिम बखेरासिम मिथिबाय। होखालांदोंमोन आं खावसिनिफ्राय। खावसिखौ मिथिगौ नोंसोरो? खावसिनिफ्राय जायो बिसिना बर्डारा। सिनायखाजोबो, गोदो गाग्लिखाजोबनाय नालाय थांनो नागिरदा। बेवहायबो थारमाने जोंहा माखासे लोगो दंखायो। बुंगोन ओरैनो देरहानायाथ' देरहाखाबाय, थेवबो आरो मोखां देखायहैबावनोसै जोंनिसो बुजिबाय। बेखायनो आङो खाथि खालानिखौ जोंनिखौ बुंखाजोब्बाय। दतमा, बनरगाव, देबोरगाव बास बा लागाथार आरो पखेरा बेखौ एकदम लागाथार जों गिदिंबाय दङ। ओमफ्राय आङो साननैसो उनाव आरो बाक्सायाव थांगोन बुजिबाय।
बाक्सायावबो बिराद मोजां जोब दा गभर्नमेन्टआ दाखाथारगोन बेखायनो जास्ट नोंसोरनो खोन्थानोल' फैदों गभर्नमेन्टआ जोंनानो दाफिनगोन एसेथ' नङा बयबोथ' रासिखौ बुजिखायो आरो नोङो खुगाजों बुंबाल'थ' जाया मानसिया बाहायगौमोन एसे खरबाला गोजौनिबो एसे आसिफोर नांगौ नङा जुद्धआथ' जानाय BPF आरो UPPL आरो BJP बे मोनथामजों जुजिलायनाया जागोन बेहाय देरहानाया सोर जागोन मोनथामनि जागोन बेखौथ' आं देरहागोन होनना लाखादों गुबुन जाथियाबो गाव देरहागोन होनना लाखादों खिन्थु मोजाङै बिजिरनानै नायोब्ला आं देरहानाया खालामासै बेखौ आं बुंनाय नङा जोंनि मावथिफारिया बिथांमोन बुंनाय रायजो बिथांमोन बुंनाय गोबां मानसिया बुंसायजों टिकेट मोनबाय जों नोंनो होदों सार होननाय गोबां सिङाव मानसिफ्रा दस्राजों ओंखारनानै मा जादों सिङाव आं गोसोआ बे समाव नोंथाङा बेसेबां भटआव देरहागोन सानो आं दिनै दिनाव माने 7,000 भटआव देरहागोन बादि आं आसा खालामदों रायजोफ्रा नोंथांखौ भट होगोन ना 100% गोबां फैबाय आं 50% मन'मंगल हिसाबै समिति हिसाबै आं 50% सिगाङाव आं जइन जाखादों गोबां सेंग्राफोर जादों गोबां रायजो राजाफोर जादों गोबां बिजेपिआबो जेबो इसु गैया जोंनि बे माने बिटिआरआव बिसिनि इसुआ खिन्थु दस्रा बिसिनि इसुआ जाहैबाय मा देशनिसो सारा भारतनिसो इभेन बिसिनि इसुआ जाहैबाय मा सिं RSS नि एजेन्डाखौ बिसोरो मावफुंनो नागिरदों इमप्लिमेन्ट खालामनो नागिरदों RSS नि थांखिया मा RSS नि थांखिया जाहैबाय मा सारा भारतआव रावा मोनसेल' जानांगौ हिन्दील' जानांगौ जोंनि बर' रावाबो थानो मोना राजबंशियाबो थानो मोना सोरबा बेवलियाबो थानो मोना बे जाहैबाय मा बिजेपिनि माने आन्दोनि एजेन्डा सिंनि एजेन्डा धोरोमाबो मोनसेल' जानांगौ धोरोमाबो बेवहाय मोनसेल' जानांगौबाथ' मा थागोनलाय सनातनखौथ' मिथिना नङा होमबा सनातन दाथ' सनातन धोरोमनि थाखायनो हुलस्थुर खालामाखै होनबा दालाय थ' सनातनल' जानांगौबाथ' जोंनि बाथौआबो थाला माथो ब्रह्मआबो थाया ख्रिस्टानाबो थाबा जेबो थानाय नङा मोनसेल' धर्म जानांगौ नालाय थिग बिदिनो देशआबो मोनसेल' जानांगौनो देश थारमाने गोबां बिदि फिसा फिसा रायजो थानो मोना दा जोंनाव इसु जेबो गैया हम आज कोकराझार डिस्ट्रिक्ट में हमारा जो 6 कॉन्स्टिट्यूंसी है यहाँ में बीपीएफ का हमारा जो कैंडिडेट है 6 देरासर बसुमतारी प्रकाश बसुमतारी जुबिराज बसुमतारी और ये डोनेश्वर गोयारी और ये बोकेरा गांव का निजामुल हक हम एक साथ मनोनयन पत्र दाखिल किया है और मेरा उम्मीद है कि वो कोकराझार में जो 6 कॉन्स्टिट्यूंसी में हमने एक साथ हमारा काउंसिल का यहाँ में हमें कोई भी नहीं दिखेगा हमारा पीछे में UPPL है हमारा पीछे में BJP है हमारा पीछे में और दूसरा कांग्रेस 3-4 पार्टियाँ हैं लेकिन BPF नंबर 1 पोजीशन में है इसी PTC का हमने कोकराझार में 6 कॉन्स्टिट्यूंसी में हमने